तामुलपुर नाग्रिजुलिनि गिलाजाराव दुखुनांथाव जाब्रबथाय दैयाव ना सारनो थांनानै सासे सुबुङा गोमादों। तामुलपुर जिल्ला साहुपुर बाल्टिफार गामिनि 33 बोसोर बैसोनि अर्जुन बर' मुंनि सासे सुबुङा बरेलियाफार दैमायाव ना सारनो थांनाया गोमादों। बाल्टिफार गामिनि फुनि बर'नि फिसाज्ला अर्जुन बर'आ बालुगमारी गामिनि मिजिं दैमारी, सन्जिब मुसाहारि, बद्रेश्वर नार्जारी मुंनि साथाम लोगोजों ना सारनो थांदोंमोन। नाथाय बरलिया दैमाखौ बारनाय समावनो सानस्रिनो रोङै अर्जुन बर'आ दैयाव गबोयो। लोगोफ्रा बासायनो नागिरदोंमोनब्लाबो नाथाय बासायनो हायासै। मिथिनाय बादिब्ला एनडीआरएफ आरो एसडीआरएफफोरा नागिरदोंमोनब्लाबो दासिम अर्जुन बर'खौ नागिरना मोननो हानाय जायाखै। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो 58 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया जाथाय जानाय जायगायाव फैनानै खौरां लायो। नोंनि फिसाय जायो मा नाममोनलाय? अर्जुन। मानो फैदों बियो? ना सारनो फैदोंमोन नि सारनो होननानै। फायनाङा होनना बादा होबाय थादोंमोन आङो। इयावनो फायदो इयो फायदो। ओमफ्राय लोगोफोरा बिसालथिफोरखौबो लोगो लादों, बिसोर फाया होनदों अख्राय लिंना लाना फैदों। नोंनि फिसाय जायो? गांफिमा। न'आव माबाफोर नांलायाखै एख' नांलायखायाखै। ना सारनो होनना फैनानै हराव एम्बु फुथारनो थांदोंमोन। बेयाव साब्रै सेंग्रा बै माबादोंमोन मा होनो ना सारनो फैदोंमोन। ना सारनो फैनायाव बे दैखौ बारदोंमोन, बे बोलिया दैमाखौ बारनायाव साब्रैनि सासेया सानस्रिनो रोङैनि बे गबनानै दैयाव बुखारलांदों। दा बेखौ एनडीआरएफ आरो एसडीआरएफ बिथां जलेन दैमारिनि थिननायजों खावलायनायजों आरो तामुलपुर जिल्ला प्रशासननि दैदेननायाव मोननै टीमा दिनै नागिरबाय थादों। एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ 1टासो बाजियाव जादोंमोन घटनाया, दा सोलिगासिनो दङ एनडीआरएफ आरो एसडीआरएफनो बे गोथैखौ नागिरनायनि थाखाय। गोमानाय नङा अर्जुन बर', 33 बैसोनि। बिथाङा हाबाबो जाबाय होननाय खोनादों आरो 2 गथ' दङ बिथाङा। सोर दंमोन नोंथाङा मिथिगौ नामा? ना सारनो फैनाय? 1 सेकेन्ड न'टा दङ र'। अर्जुन बर' आरो जायफोर थालांदों मिजिं दैमारी, भालुमारी, ओमफ्राय सन्जिब मुसाहारि, भद्रेश्वर नार्जारी, बिथांमोन साब्रैमोन। सासे अर्जुन बर' बिथाङा दा गोमानानै दङ। बिथांखौ नागिरगासिनो दङ एनडीआरएफ आरो एसडीआरएफ बिथांमोननि टीम मोननैया। न'नि मानसिफोर फैदों, गामिनि मानसिफोर फैदों आरो गामिनि फैदों आरो जोंना माबानिफ्राय फैदों नेभि निफ्राय फैदों आरो बेखौ मा होनोमोन बेखौ आं एसडीआरएफ बिसोर फैदों। गासिबो दा नागिरगासिनो दा जाहाथे मोजाङैनो मोनो। आं गोथैखौ बेखौनो बिथांमोनखौ मोजाङै खावलायबाय आरो হয়তো প্ৰায় 1টামান বজাত 4জন ইয়াৰে স্থানীয় যুৱকে এই বৰলীয়া নদীত মাছ মাৰিবলৈ আহিছিল। আহি থাকোঁতে তেওঁলোকে মাছ মাৰি থকা অৱস্থাতে হঠাতে তেওঁলোকৰ 4জনৰ মাজৰ পৰা এজন অৰ্জুন বড়ো 33 বছৰ বয়স যুৱকজন খণ্ডাহীন হৈ গ'ল। এই যুৱকজন এতিয়ালৈকে পোৱা নাই। এতিয়া বৰ্তমান আমাৰ মাজত তামুলপুৰ সমষ্টিৰ বিধায়ক জলেন दैमारीদেৱে আহি পেলাই পৰিস্থিতি ইয়াতে চাই গৈছে আৰু তেখেতে অলৰেডি এছডিআৰএফ আৰু এনডিআৰএফ উদ্ধাৰ কাৰ্যত নমাই দিছে যে আমি সোনকালে এই যে যিজন যুৱক হেৰাই আছে সেই যুৱকজন যেন উদ্ধাৰ হ'ব বুলি আমি স্থানীয় ৰাইজ হিচাপে আমি আশাবাদী হৈ আছোঁ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव
सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360